दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि थान्दै जथाय जे मावखुलि बादा बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बेखौहाय खुंनो जोङो गसाइगाव दख'रानि सिङाव थानाय बिनाकाटा दालाइसा आफादनि सिङाव बिनाकाटा एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारिजोंहायनो आङो जोंनि जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोर बेखौ मोनथिनो सानदों, जाहाथे जोङो क'क्राझार जिल्लानि जे 57थि खुंथायखौहाय रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां मदद खालायनानै जाहाथे बे खुंथायखौ साक्सेस खालायनो हायो, बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोनहा माबायदि खुंलांगोन होननानै जोङो जे आरसि कमिटिनिफ्राय जोङो गोसो मोदोम जिउ होनानैहाय जाहाथे बिनाकाटा ओनसोलखौबो जोङो मोजाङै मोजां नाम लाखिनो हानाय बायदि गोसो बोलो होनानै जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामनो थियारि जादों। जायनाखि खुंफुंनाय हाबाफारि लादों, बे खुंफुंनाय हाबाफारियाव नोंथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? बेखौनो आङो मेसेज हरनो सानो, जोंनि बिनाकाटा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो जे जोंखौ हेफाजाब होगोन आरो मदद होगोन होननानै आसा खालायनाय थाबाय। मानो होनोबा एबसुवा हारिनि सिनस्रि, बिनि थाखायनो जोङो दोल जेबो बासियाबालायनो बयबो जों बिनाकाटा ओनसोलनि मेलेमजिबि बुद्धिजिबि रायजो राजा गासिबो रायजो राजाफोरखौनो हेफाजाब होनानै जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरसि कमिटिनिफ्राय।